अमा फिसालै थ' लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बयखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। दा दिनै थांनो नागिरदों जों क'क्राझाराव। नैबे जोंना नोंथां दं, नोंथाङा माबा लायनो होनो DTO अफिसाव मा लायनो होनदों? लार्नार लाइसेन्सनि। लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। लामायानो जायालै नै दाबो लामायानो जोंथिं लामाया बिराद गाज्रि लामाया। जोंना प्रमद बर' सारा एसे नायफैबानो जायो लामाखौ। बिराद गाज्रि जाबाय लामायानो। दैज्लाङाव थाबायनो हाया, थाबायनो माने दाहोनसै आरो बिराद खस्थ' मोनो आरोखि। जोंना गेदेरमोननि न'आ नैबेनो, गेदेरमोननि न'आ। ओइ राज, बारस'नोसै लोगोफोर, साइथिंजों बारस'नोसै। सर्टकाट लामा बे जोंना। क'क्राझार जाखांबाय? गावनो नागिरदों नामा? गावनो नागिरदों? हा? सोर? नों ओरै थांदो, आं ओरै बारस'नोसै। ओइ कारेन्टजों खारसिगोन दै लोगोफोर। ओरै थांबायलै, नोंथाङा ओरै थांबाय। फग्राग्राम स्टेसना लोगोफोर, फग्राग्राम स्टेसन। मालाबा बानायगासिनोसै दा बर्थमान। कमप्लिट जाबाथाय देखायसै नोंसिनो लोगोफोर। कमप्लिट जाबा गावदांसो। बिथाङा थाव सोनो नागिरबाय माने। Tahu ya mana mah?
जाहां लोगोफोर जाहां एलबाम गानाया हेलिना दैमारिजों सिमां सायनारि ना मा होनो बेजों गानाया जालालै लोगोफोर मोदै गजोब्बाय आंना मोदै गजोब्बाय नाथाय बिथाङाथ' हेलमेट गानदों जेबो जाया आंहासो मोदै गलाजोब्बाय अमा बेदरा जोब्बाय नामा जोबाखै जोबोर साहा बागानानै जों ओरै सर्टकाट लानोसै गौरांजों सर्टकाट लानाय जाबाय लोगोफोर नायलांबायल' थादो साहा बागाना बे गेजेराव न'सो लुफैनानै दोनफैसै आं आरामनो गोगोम नुबाय एनएसखौ बेनिफ्राय साला खानाया वासिसा बै दाउ बिरनायखौ नुवाखै बैलाय हो दाखालि माथाम मोनदों मैथुन मोना दैथुन मोन आं बेखौसो बिरनाय बायदि मोनदोंलै जायो बिजनेसा मबाइलजों हायो नामा फाग्ला थांबायना हो लासैलै हालाबाय फिदिंनांगौआ बिराद गाज्रि बच्चों लोग का छोटा मोटा सा खेलने का जगह
ओमफ्राय बै गैलानो फिसाया मा जायगा होनोमोनथाय बेखौ टेङापारानोलै लोगोफोर बे टेङापारा बेनो नामा अफिसा बेनोनो लोगोफोर अफिसा DTO बावसो आदाय जाला खानाया मा सोनो बुस्थुखौ लागायखानांगौलै दहाय सिङाव नामाय लोगोफोर ओइ खेबनो हाथ'नाय नंला आं माने अफिस नालाय बिदियाव दा देखायसै आं बुस्थुखौ मोनबा खेबथ'ला आं मिथिबाय लोगोफोर गाज्रि जामोनसै दहाय थांगासिनो बाहाय ओइ गोजौ फेन ओमफ्राय नै बिथाङा फन हरगासिनो सासेनो गेदेरनो दासो मोनबाय लार्नार लाइसेन्स फ्रमट्रि सोरां ब्रह्म खेबदोब्रा ओमफ्राय मा भिडिअ'सो खालामनो बिथाङालाय बिथिं सालायनो हासिगोन नोंसोरदो लोगोफोर जाला गिटार रानजोब्बाय 3 घन्टानि उनावसो मोनबाय लार्नार लाइसेन्स बिथाङा सालायनो हासिगोन एबार सिन्था गैला टेनसन गैला बिराद खस्थ'नि उनाव मोनबायलै बिराद खस्थ'लै माइ दा होनसै 3 घन्टा नेनानैसो आयौ ओरैबायदि मेंबाय लोगो खेबनो हायासै सिङावबो एसे एनै खेबनाय दंमोन बेखौ नुखाबाय जानो हागौ खेबजाया ओरै थांगाराखैलै सोरां आरो गैला नै चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामनानै लानो हागोन आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होनो हागोन